तामुलपुर जिल्ला बर' फरायसा आफाद आरो सुक्लाय सायफां दख'रा बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव 69थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान बे जोनोम सानजों दिनै सुक्लायनि जोहोलावफुरि पार्क बेवहाय खुंदों आरो दिनै बड'फानि जोनोम सानाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जोहोलावफुरि पार्कआव 69थि जोनोम सानखौ जे खुंबाय बिनि थाखाय आं गिबियावनो तामुलपुर जिल्ला बर' फरायसा आफाद आरो सुक्लाय सायफां बर' फरायसा दख'रा बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावदों। दिनै बुहुमनि थाखाय दिनैनि दिन बर' जाथिनि थाखाय बिराद मोजां सान। बड'फाया दिनै बड'फा जोनोम जानानै दिनै बर' जाथिया बिसिम फैनायाव बर' जाथिनि जि अबदान आरो बर' जाथिया बिसिम फैनायाव बड'फानि गिबि जों बिथांखौनो बुंनांगोन। बड'फाया जोंनि बर' जाथिखौ दिनै लामा दिन्थिलांबाय आरो जोंनि बे फरायसा सान जे फालिनाय जादों बुहुमाव आसामावनो बे फरायसा सानखौ माने स्वीकृति होनाय आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आङो साबायखर बावदों। एलपिनिफ्राय दिनै माने हाई सेकेन्डारियावनो हक इउनिभार्सिटिसिम दिनैनि बे 69थि फरायसा सानखौ जेरावबो फालिदों। दा बे जोंनि बर' जाथिनि थाखाय बिराद गोजोनथाव बाथ्रा। बेनिखायनो आं आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ आङो बर' जाथिनि थाखाय बेखिनि खामानि मावनायनि थाखाय गासै बर' रायजोनि जानानै आङो साबायखर बावदों। जोहोलावफुरि पार्कआव बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय आं तामुलपुर जिल्ला दख'रा एबसुखौ बुंदोंमोन आरो बिथांमोना आंनो खोथा होदोंमोन जे जोहोलावफुरि पार्कआव सानसे माने बे बोसोरखालि देग्लाय फरायसा सानखौ खुंगोन होननानै खोथा होदोंमोन आरो बे हिसाबै बिथांमोना खुंबाय। आं बेखौ गोजोनदों आरो दिनैहाय बिराद हाजार माने हाजारसेनिबो बारा फरायसुला फरायसुलिया बेयाव बाहागो लादों आरो गोबां आलासिफोरखौ लेंहरनानै फरायसुलाफोरनिसिम बिबुंथिनि गेजेरजों बड'फानि जे सान्थौ बिथांनि सान्थौनि खोथाफोरखौ फरायसाफोरनि सिगाङाव बिबुंथिनि गेजेरजों फोरमायनाय जादों आरो बिनि गेजेरजों आं सानो बड'फानि जि सिमां बे सिमांखौ जों साफ्रोमबो सुबुंसिम लांनो थाखाय मोनसे जोंहा स्थान मोनबाय दिनैनि बे फरायसालिनि गेजेरजों। आं बेनिखायनो खावलायदों जोंनि सुक्लाय सायफां बर' फरायसा दख'रा एबसुनि बिबानगिरि बिथांमोनखौ तामुलपुर बर' फरायसानि जिल्लानि बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ फैगोन बारावबो जाहाथे गाजा गोमजायैनो जाहाथे जोहोलावफुरि पार्कआव जाहाथे बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो लायो आं बेखौ मिडियानि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायदों। मानो होनबा नैबे जोहोलावफुरि पार्कआ जोहोलावफोरनि नामैनो दोननाय बेयाव बड'फानि मुसुखा दङ आरो बेखौ गोबां मोजाङैनो जोथोन लानानै साजायनानै दोननाय जादों। गोबां रायजो राजा बेयाव फैयो आरो बे हाबाफारिया बोसोरफ्रोमबो जायोबा जोंनि बे ओनसोलनि थाखाय गोबां मोजां जागोन आरो इयुन जेनेरेसनखौ जाहाथे जों बड'फानि जि मोन्थोर बड'फानि जि बाथ्राफोरखौ जों फोरमायनो थाखाय मोनसे स्कप मोनगोन। दिनै 30 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि जोनोम सान लोगोसेनो आसाम नाङैनो बिथांनि जोनोम सानखौ फरायसा सान फालिबोगासिनो दङ आरो बेबायदिनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सुक्लाय सायफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जों जथायै दिनै नैबे सुक्लायनि जोहोलावफुरि पार्कआव जोङो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिफोरजों जोङो दिनै फरायसा सानखौ जोङो फालिफुंदों। दा बेवहाय जोंहा फुङावनो फुंबिलिनि आर'ज बेखौ जोङो मावफुंलांदों। लोगोसेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय, थामथियाव मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय, ब्रैथियाव जोंहा मा होनो बड'लेण्डनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय जोंहा मा होनो हरखाब नार्जारि मुंख्लं हरखाब नार्जारि बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय, लोगोसेनो गोजोननि थाखाय फारौ बिर होनाय बे हाबाफारिखौबो जोङो लादों। आरोबाव जोङो मा होनदों जोंनि इनभाइरनमेन्टखौ जोङो नोजोर बोनानै जोङो दायो जे ग्लबेल वार्मिंनि जि मोनसे थासारि
बेखौबो जोङो नोजोर बोनानै मोजां खालामनायनि थांखिजों जोङो बिफां गायनाय हाबाफारि बेखौबो जोङो लादों। आरो बेनि उनावहाय मोनसे गोनांथार मोनसे हाबाफारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानथौ सानस्रि बिथांनि जे माहारिबाद बेखौ जोङो फोथांलांनायनि थांखिजों 1000निबो बारा फरायसा बिथांमोनखौ जोङो हांख्रायनायनि गेजेरजों बिथांनि मुङाव मोनसे टपिक लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानथौ सानस्रि आरो माहारिबाद बेनि गेजेरजों बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दाफुंनायाव फरायसाफोरनि बिफाव बे आयदाखौ लानानै जोङो गेवलां सावरायमेल जोङो लानाय जादों। आरो बे गेवलां सावरायमेलाव जोङो गाहाय माने फुंखा सुबुं हिसाबै एस'सियेट प्रफेसार जोंहा मा होनो कुमार भास्कर वर्मा संस्कृत एन्ड एन्सियेन्ट स्टाडिज इउनिभारसिटि नलबारिनि एस'सियेट प्रफेसार डक्टर मदन चन्द्र बर' जों बिथांखौ लिंनानै लाबोदों। आरो बेवहाय जोङो मा होनो आथिखालाव सासे जाखांफुनाय बयजोंबो सिनायजानाय सासे माने मटिभेटर स्पिकार फैलाजे बरगयारी जों बिथांखौबो हांख्रायदों। बिथांमोननि गेजेरजों जोङो जोंनि जिल्लानि सिङाव थानाय आरो सुक्लाय सेरफां दख'रानि सिङाव थानाय जोंनि फरायसा गुबुन गुबुन फरायसालिमा फरायसालि जौसिन फरायसालि गोजौ फरायसालि गेजेर आरो गुदि फरायसालिनि साफ्रोमबो फरायसा बिथांमोनखौ गावखौ दाफुंनायनि गेजेरजोंनो जोङो बर' हारिनि जि मोनसे माहारिबाद आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानथौ सानस्रि बेखौ जोङो माबायदि फोथांलांनानै लांनो हायो आरो बिथांमोननि सानथौ सानस्रि जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानथौ सानस्रि जोंनि माखासे मुंख्लंफोरनि सानथौ सानस्रि बेखौ जोङो फोथांलांनायनि गेजेरजों बर' माहारिखौ जों माबायदियै गेरेमसा माहारि बुहुमाव जों गायसननो हायो दाफुंनो हायो बिनि सायाव जोङो सावरायनाय गेवलां सावरायमेलखौ जोङो लादों। आरो बिनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ जोङो गावखौ दाफुंनायनि गेजेरजोंनो माने माहारि दाफुंनायावबो एफा एफा अबदान होलांथों बा होनो हाथों बिनि थांखिजोंनो जों दिनै सावरायमेलखौ लानाय जादों। गिदिर दैदेनगिरि हिसाबै बयजोंबो गनायजानाय आरो बे बेलायाव जोंनि बर' फरायसाफ्रा नाथाय बिथांनि जिउ खौरांखौनो दिनै मिथिनाय नंगौ जे गिबियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि बर' हारिनि खौसेथि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय बिथाङा जुजिदोंमोन। आरो दिनै फैयै फैयै बिथाङा दिनै नेसनेल लेभेलनि आरो वर्ल्डआवनो सासे इन्टारनेसनेल लेभेलाव सासे गनायजानाय बयजोंबो सिबिजानाय मानिजानाय सासे दैदेनगिरि जादों। बिथांनि जि मोनसे माने फिल'सफि लिभ एन्ड लेट लिभ बे लिभ एन्ड लेट लिभ बेखौ बिथाङा मा होनदों बे मोन्थोरजों जिहेथु बिथाङा जोंनि सोमावसारनायखौ लांदोंमोन आरो जोंनि सोमावसारनायाव जाफुंसारनायनि गासैबो आइडियासफोर बिथाङानो जोंनो होलांदों आरो बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानायनि आरो सोमावसारनायखौ जाफुंसारनायनि माखासे माने डिजाइनफोरखौ बिथाङानो खालामलांदोंमोन। आरो बिथांनि नाजानायनि गेजेरजोंनो बिथांनि डिजाइननि गेजेरजोंनो दिनै बर' हारिया बुहुमाव माने बयजोंबो सिनायजानाय मोनसे हारि जाबाय। आरो ओंखायनो दिनै नैबे थासारिसिम सौफैनायनि थाखायनो हयथ' बुहुमनि साफ्रोमबो सुबुङा हयथ' दिनै बिथांखौ सासे बुहुमाव गनायजानाय सासे दैदेनगिरि महरै बयबो गनायो। दिनैनि बे गोथार फरायसा सानाव आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सानाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो साफ्रोमबो जोंनि फरायसा इयुन जोलै बिथांमोनखौ आङो बेखौनो खावलायगोन जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानथौ सानस्रि बिथांनि माहारिबाद बिथाङा गावनि जिउखौ बावसोमनानै गावनि न'खरखौ गारनानै गावनि साख्रि मोनखानायखौबो दोननानै हारिनि थाखाय खामानि मावदों। आरो बिथांमोननि सानथौ सानस्रि बा बिथांनि सानथौ सानस्रि आरो आदर्शखौ जोङो अराय सम फोथांनानै लाखिनांगौ। आरो जोङो साफ्रोमबो जोंनि लाइमोनफ्रा बिथांनि आदर्शजों खारफानानै बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा महरै दाफुंनायाव बयबो बाहागो लानांगौ।